दिमासा ब्रह्म बिथाङा गोजौ फरायसालिनि हिन्दी आयदानि फोरोंगिरि नाथाय मोनसे खोथा सिख्लाफोर बिथाङा खायदा बोराय बाहायनो नागिरदों बेनिखायनो बिथांनि खायदा बोरायाव बयबो गोलैया रायजोफोर बेयाव फैना दंफैयो नामा साला फाग्लाया जेरावनो थाङो बेयावनो हाबा जायाखै होननानै लायो आंखौ आरो जेराव थाङो बेयावनो मेन्देलाया हाबा जाबाय होननानै बुङो साला फाग्ला हौवाफोरखौलाय हाबा जादों होननानै मायाव सिनायगोन हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव फथा लाबानो हाबा जाबाय होननानै सिनायो हौवाफोरखौलाय मायाव सिनायगोन दाख्लैबो साला फाग्लाया बै तामुलफोरखैजा माबा नতুन कुटि 4 किल'मिटार होनबाय माबा 4 किल'मिटार दंबावनो जामबाय फाग्ला जेबो मिथिया सिङावसो सोहरदो होननानै 4 किल'मिटार गैयाब्ला मारिया सालाखौ थाव सोबाना बिनिफ्रायनो लाजिनानै खारनानै दं नायदोंमोन बारा थिग नङा मानसिया आंनियासो गाइखेर बायदि गुफुर साफा रायजोफोर दा फैला जेरावनो थाङो बेयावनो हाबा जाबाय होननानै बुङो आंखौ दा मायाव सिनायगोन आंखौलाय हाबा जादों होननानै सिनायगोन मायावबा सिनाया मालाय हिनजावफोरखौ सिंगुर लाबानो सिनायो दा जियानो जाहैबाय नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव थांनानै मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि दा नोंथांमोननि नोंखाखौ नुनानै आंबो मेथाइ खननो गोसो जादों दा नोंथांमोना बिग्राय गौतम सुलेखामोननि खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो खोनाफेरि